लाइथांनाय सालरगो गोबांमा थोंगोरों आदंरक चिनी पार्टी IPFT नि एगेंस्ट गोबांमा कक्सिल जामुंरक जुंनुखा आरो बिसिं गोबांमा बरक गोबांमा जानजानि मते खै जतन कक्सिल चालायो फियाबा जुंनुखा कायसा सोशल मीडिया वो चैनल नि कताल चैनल मुंखा लांगमा कताल हिनी कायसा चैनल नफरका आ चैनलो त्रिपुरा हस्तेनि गणमुक्ति परिषदनि आदं एकेबा एक्स CEM बरंगनां राधाचरण देव बर्मा सिनि IPFT नि एगेंस्ट एवं कायसा कक शाखा बेलेखेनो तामहिनसानाय दुखजनक कक एकेबा खानां जानाय कक ताम माले आजागा बसागा जे IPFT रक बा तामो एखाने एक दिन एखाने ओइखाने दुई दिन बांदर मरन कय दिन अककनो वो लांगमा कताल चैनल शाखा जों नुखाबो 17 तारिखो नुखा सोशल मीडिया जेहेतु नायते नायते अकक प्रग्राम नुगै बेलाखेनो जों खाब खामका इनका आबोनि बागै आं खरकसा एडवोकेट हिसाबै बनो लीगल नोटिस रहरखा 20 तारिखो मिया 21 तारिख बिनि लीगल नोटिस जे बनो रहरमानी आबो सार्प अंखा आनी मोबाइल रिपोर्ट सफाइके आबोनि बागै आं तिनी त्रिपुरा हास्तिनि जत लुकुरकनो अककनो सानानि मुचुंगो जे आमो हाइकै कायसा recognized and registered regional party chini party IPFT त्रिपुरा हास्तिओ party IPFT no ताबुक जतनि सिलाय फान गोनां नि जों सायमानो इनका कायसा registered and recognized party no अमो हाइके बांदर हाइकेबा मुख्राबाय जे सुरसामानि ओ बेलेखेनो खानांनानि हाइकेबा कायसा डैमेज चिनि IPFT पार्टी no खलायनानि बागै बनो नोटिस रहरका नोटिस आंगामनो साका नों जे असु लुज कक निनि खुक्तुइ जे नंखरमानि आबो आंनो लीगल नोटिस रहनानि नांखा लीगल नोटिस आंगामनो साका जे नों जदि न चिनि नोटिस मानमानि 15 दिन नि बिसिंगो निनि रिप्लाय हेकेबा नों जदि न जोंनो हेकेबा जनगण न त्रिपुराव नि जनगण तिप्रासारकनो नों खमामा साननाय जे आं जे तिप्रासारकनो स्पेशली IPFT खायनायरक जतन तिप्रासा जोंबो तिप्रासा बनिजिबो तिप्रासा न ओंखायनो खरकसा तिप्रासा सप्तै ते खरकसा तिप्रासा न मुख्रा हिन्नानि आमो बेलेखेनो चाया ओंखाय नों 15 दिन नि बिसिंगो जुदि निनि रिप्लाय एकेबा निनि एपोलॉजी निनि नाकार सानिया हंखाय आं सैका निनि एगेंस्ट आं कोर्टो केस फाइल खायनाय सिविल एज वेल एज क्रिमिनल दुइटा केस न आं बिनि एगेंस्ट फाइल मा खायनाय बजुदिन बिनि नाकार सानिया हंखाय जनगण कारण नायनायदि भारतवर्षनि जेसो मंत्री अकरा फानुंथुम जेसो कतर मंत्री फानुंथुम जेसो आदम कतर फानुंथुम कायसा राजनैतिक बदल न आम हाइखे बलंनि पशु पाखी बाय सुरसावै मानिया आबो चिनी शुद्ध चिनी सिमिया जेकुनु राजनैतिक बदल न जुदि आम हाइ हिनी तंका हकै आबो कैसा डैमेज कलाइयो आ राजनैतिक बदलनि शुद्ध राजनैतिक डैमेज सिमिया ओ जगह आं खाखायो जे त्रिपुराहानि जत तिप्रासानो अककनो खानाका हकै नरक हयतो जाजागलाक जे ओजे सानाय रकनो अथवा सानायनो नरक अवश्य सेलेंनाय ताममाले IPFT आमसक सामुं खालाय दङ दाबसुक जरातै 2.5 থেকে 3 বছর गभर्नमेंट कन्टिन्यू चलै दङ जों लाइ थांनाय लाइ बुमारबो जों नुगजा जे जों दफानि बागै सामुं खालायनायनि हिंगाय अथवा निनि कन्स्टिट्यूशनल राइट नति कक सानानि हिंगाय जों आगि रग 2018 चंमारनि सिगां सेब्रि जायगाया जेसा राजनीतिक बदल फानुंथुं
त्रिपुरा हावा IPFT हाई खिलाई गुबुननि रिजनल पार्टी रक कुनु दिनाव खरां कतर खाई कक सावै चिरि खगै मान्यानि कारण आमनो जे निनि अधिकारनि कगनो साना थाङैब लाई थांनाय सरकार जे सरकार त्रिपुरासानि बागै मुंसाफानो गाहाम खालायलांलिया जत्त त्रिपुरासानि हुकुम मुकुमनो सकमरखा आबुनि लगे लगे चिनि जे कन्स्टिट्यूशनल राइट नि कगनो साना हिनो जों बखौ खलबै रिजाखा बाकी राजनैतिक बदल एगो गोबां NGOs दङ चिनि त्रिपुरा हास्तेव दिनै IPFT पार्टी त्रिपुरा हास्तेव किसि साफानो सरकारनि लगेयो दङ माबाय दिनै जत बरगरनो निजिनि अधिकारनि कक साना राइट टू स्पीक जे तंगनि भारतनि संविधान अब दिनै फ्लाइ दंमानो शुधु पार्टी IPFT दिनै सरकार आसुक दंमानो गे दिनै अ जागा साथाय खलायो जे चिनि त्रिपुरा सारकनो जे रिजनल पार्टी एबाव 2 लाख चिनि IPFT नि कर्मी दङ एबाव 2 लाख त्रिपुरा सारकनो दिनै चिनि त्रिपुरा हानि बुसारकनो दिनै अमहायके मुख्राबाय सुरसामानि गुबुननि दफारक तो अमहायके तो जों सुरसामानि खोनायाखौ फिया नायनायदि GMP नि खरकसा आदं हिसाबै दिनै त्रिपुरा साथुतै ते कायसा बदलनो नंगैदि मानो नों आनि IPFT नो हामजागिया अथवा जेकुनु INPT नो हामजागिया नंगैनो मानो किन्तु नों खरकसा राजनैतिक अमहायके बलमनि पशु पाखि बाय सुरसामानि बेलेखिनो दुखजनक ते बेलेखिनो खामनानि को त्रिपुरा हास्नि त्रिपुरा सारकनो जत्तनो ना आं कन्यानि मुचुंगो जे अमहायरक सावि तमानि खोनांगाय जों आबनो कक फिरक मारिनाय प्रतिबाद मारिनाय आइन देश आइन दङ आइननि बिसिंथिनो जों बनबो बिनि जे सामानि ककनो जोङो जे डिफेमेशन खालायकेबो जोंनि जे मानहानि इंखा मानहानि मामला जों बिनि बिरुद्धे खालायनाय जदिनो ब बिनि ककनो फिरगैनो हाया हमके ताबुक जों अबनो नाय दङ ते खालाय दङ सामु खालाय दङ पार्टी IPFT दफानि बागै सामु खालाय दङ गोबांमा बरक गोबांमा कक सिलसावैनो मान दिल्लीयाव जों कयदिन सिगां दिल्लीयाव थांफायखा दिनैबो मियाबो दिनै तेकायसा टीम दिल्लीयाव थांजाब गोबांमा बरक कक सिलसाव त्रिपुरालेण्ड नायनानै बागै थांलाय जाउखा IPFT र एक्चुअली त्रिपुरालेण्ड नायनानै थांजाउखा IPFT र माने आम कक माजराबेरि कक सामानि खालायो कारण IPFT त्रिपुरानि त्रिपुरासा दफारकनो फियगनानि बागै सामु खालाय दङ दिल्ली नांखाय दिल्ली थाङो कलकाता नांखाय कलकाता थांनाय जे जागा थाङै चिनि दफाराव नि ककनो सावै दफानो फियगै माननाय आ जागा जों हमब्रुम थाङै मा दंनाय कुनु खालायनायखै कारण जों चिनि त्रिपुरा सारकनो जों कक रिजार्भ त्रिपुरालेण्ड जे मानजासाक चिनि जबा चालु दंनाय त्रिपुरालेण्ड नि बागै जों हा दफानि बागै दिनै जों राजनीति खालायनो रोङिया तुति फानो दिनै मा खालायखा बाध्य जों दिनै राजनीति खालायनायनि कारण जों डेमोक्रेटिक कान्ट्रियाव दङ भोटनि बिसिंथिनो हा चालगो आबुनि बागै जों दिनै दिल्लीयावबो अमहायनो चिनि दफानो फियगैनि बागै खायसे टीम थांजाब आसा खालायो जे इमानि गाहाम नंनाय फिया जों जदिनो कुनु खालायमालिया नि आसुगै दंखाय जुगलायग्ला फिया जों चिनि त्रिपुरा हानि जे त्रिपुरासा दफारकनो जों फियगनानि जे ककचा अब चालु दंनाय थिनांगो आं अमन साननायो जे कुनु राजनैतिक बदलनो अमहायके जों खरकसानो कक सिलचा लायै दफा बाय दफा राजनीति खालायनि आमति हायके कक बांलायावै फायदि त्रिपुरानि त्रिपुरा सारकनि हामनानि पायथाक जे लामा लास्ट फाइनल सल्यूशन अब उनका जों त्रिपुरालेण्ड नांगौ त्रिपुरालेण्ड यासा चिनि दफा फियगजाक मानिया सालजा आमबो हायजरानो सपायनाय त्रिपुरानि त्रिपुरा सारक जतनो बुजिनाय त्रिपुरालेण्ड साराले जों बानजेनानि तेकुनु लामा गै अमनो जों सालजा जों सारा त्रिपुरानि त्रिपुरासा यात्री मासेनाय त्रिपुरालेण्ड नांगौ हिनि आ सामुंनो जों दिनै थाङै दङ दिनै 2009 नि सिमि जेबाबे त्रिपुरालेण्ड नि बागै सामु खायलाय फैमानि जे मानसा जतनो खायलाय दङ केबो आसुगै दंया जारा नगा आसुगै चिनि अ लाइट नाय दंनाय हेके अ जे
তিনি কক্সিলसा mungno जों जे फिरगiri दंमोन मनो जाजाक हंके ते आईपीएफ टिन्ति प्रालेनो जाजाक हंके फाइदि जतनो थानसाकै सामन खाइलायो चिनि अदफानो फियगलायान के आमसुं नंसितो चिनि जे বিষয়তেই जों दिनै अजागा प्रेस मिट खालायगा आमंका स्पेशली चिनि जीएमपी नि चिन्ति प्रसारनो जे जीएमपी नि आदं अमहायके मुख्रा हिनि जे कक्सिलसा माने आमनो बो फिरगुइना हातो फिरगुइना हाया हंके जों बिनि एगेंस्ट पार्टी आईपीएफटी जों केस खायनाय बिनि बिरुद्धे क्रिमिनल सिविल एज वेल एज क्रिमिनल केस दुइटानो जों खालायनाय आसा खायो त्रिपुरा नीति प्रसारक खा थांसानाय जिनि सामनो नुगुइ ते नरकबो प्रतिबाद खालायदि अम हाइको रुगो जुदि नुगुइ तंका हंकै सोशल मीडिया नुगुइ तंका हंकै कमेन्ट खालायदि बजे ति प्रसारनो मुखरा नि तंमानि आबो कि चादे चाया आबो नरकबो नायदि जों पार्टी आईपीएफटी स्ट्रंगली आबनो अपोज खायो ते जाजागि अंगिना जों तिनि बनो अम हाइ लीगल नोटिस रिनानि बाध्यखा थिनांगो जों तेबो अम हाइ जुदि पार्टी आईपीएफटी नो केबो डैमेज खालायनानि थाङै दंखांबाय जों अम हाइ लीगल नोटिस ते केस जों अबयसै खालायनो नांनाय जों नुखा थांनाय साल गोबां साल रमै त्रिपुरा हास्तिनि गोजाम मुख्यमंत्री मानिक सरकारबो अम हाइनो चिनि रिजनल पार्टी आईएनपीटी रखनो आगि बलं बरक बाय जुगाजुग दङ आमते हेर माइकिं रो जों सामानि नुजाबो पिया बिनि एगेस्ट केबो केस खायनाय ग्रै नि बागै हयतो बरक बार लाई थाङो कुनु खालायजागिया जों चिनि एगेस्ट ले जों कुनु दिनो अम हाइके खुक्ति मनो गैलारि गला जों जेनांमानि आइनत जे लीगल नि जे लामा दंमोन आ लामानो जों यूज खायनाय ते चिनि पार्टीनाबो स्ट्रंग खायनाय बागै चाइतकनाय जे चिनि दफानो फियगनानि बागैबो जायतकनाय हामबाय।